खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 30 जुलाइ 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मध्य तुपाकुसि गामिनि सासे सुबुंनि गोथै सहखौ गामि साखाथिनि मोनसे हाखराव गोजौआव थानायाव बोखांनो हादों। थैनाय मानसिनि मुङा जाबाय मायुर सेनापति। नाथाय मायुरा माबोरै थैखो, ना सोरबा बुथारखो, ना हारसिंसो थैखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोननै उदखारि आफादनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों। मणिपुर रायजोनि न'नि जिल्लायाव मोननै उदखारि हानजानि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जानायाव सानै उदखारिफोरा जिउ गोमादों आरो गुबुन सासे साधारन सुबुङा गुलि नांजानानै गोब्राब जखम जादों। लोगोसे उदखारिफोरा साथाम ट्राइबेल सुबुंफोरखौबो हमना लांफादों। थैनाय सानै उदखारिया NACN-IM उदखारि आफादनि होननानै मिथिनाय जादों आरो बे जाथाया रेंपां गामियाव जादोंमोन। बे समाव लांखार जानाय साथाम सुबुंखौ पुलिस आरो रौनि हानजाया रैखा खालामनो थाखाय अपारेशन खालामगासिनो दङ। बशिष्ट पुलिसा गुवाहाटीआव गोख्रों सिग्रोमनानै बाइक आरो ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय मफिज आली 24 बोसोर बैसोनि आरो दीपांकर हाजरिका। केरलानि सासे टीवी एक्ट्रेस आरो बिनि सासे लोगोआ सासे एक्स आर्मिनि गाज्रि सावगारिखौ सेबखांनानै साफायनानै सिगि सगा खालामनानै दाबि हुमखि होनानै 11 लाख रांखौ जाख्ल'नायनि जाहोनाव सानैबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। टीवी एक्ट्रेस नित्या आरो बिनि लोगो बिनुआ बे जाथायखौ खालामदोंमोन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। आथिखालाव गोबां सावरायजानाय एम बाथा बिथांखौ अदेबानि NLB आफादनि आर्मि चिफ दैदेनगिरि एम बाथा बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामखांनायनि उनाव गुवाहाटी जिल्ला XNDB आफादा खुगा बेखेवदों। XNDB आफादा बिथांनि सायाव मा बुंखो बेखौ खोनासंदो। हाजार हाजार NLB सेंग्राफ्रा दिनै खेमाव दं। दिनै बेबायदिखौ माखासे बिथांमोननो जाहोनाय लोंहोनाय ड्रेस पार्टि मोनफ्रोमबो माखासे डिसिप्लिनाव दिनै बर'फोरनि गेजेराव दिनै माखासे जायफोर सालायगिरिफ्रा दिनै बेसेबां कन्ट्रलाव जायफोर दिनै NLB आफादा बा NLB आफादाव दङ बिथांमोनखौ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय माखासे NLB आफादनि माखासे डिसिप्लिन बायदि माखासे बिथांमोनखौ सालायलांनायाव बहुद एकदम सिन्था धारना खालायनो गोनां जायो। जेरै ड्रेसनि गाननायनि सिन्था, जानायनि सिन्था। मैयाहाय मोनसे ब्रेकिं निउज फैदोंमोन एम बाथा बिथांखौ माखासे दायनि थाखाय उदालगुरि पुलिसा बा आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों। बिनि सायाव मोनसे होननो सानो नोंथां? बेखौथ' खोनानानै माने जोबोद दुखु नांदों। जोंथ' माखासे आसामिस मिडियाफ्राव नायोबा माखासे आसामिस मिडियाखौ लानानै गासैबो आसामिसफ्रा फरेस्ट बुराजों सान हर माखासे जगाजगाव थायो होननानै बुंबाबो आपत्ति गैया। नाथाय साबेसे आसामिसफ्रा आल्फाजों रायलायोबा साबेसे मानसिया जेल जाखो? नाथाय बाथानि केसखौ माखासे जोंथ' दिनै गुदि खिथा मोनथियाखै। सरकारजों बर'नि माखासे थालांनाय XNDB-फोरनि माखासे थालांनाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आरो जोबथेसालिनि केस गोनांफोरनि जिखुनु जाया XNDB-फोरनि जेंनानि थाखाय NLB आफादा जेरैबायदि सरकारजों सावरायनो थाखाय ओंखारबोदों आरो बेबायदि सरकारजों सावरायनायाव जुदि माबा मोनसे जुदि गोरोन्थिफोरखौ सरकारा बुजा बुजि खालायनानै माखासे कनसिडार थालायाबा जों दिनै रोखा बुजिबाय बर'नि माखासे दायफ्रा आलादा, आसामिसफोरनि दाया आलादा नामा? मानो थाखाय दिनै आसामिस मिडियानिफ्राय लानानै गुबुन गुबुन माखासे दैदेनगिरिखौनो होन आसामिस रायजो राजाफ्रा आल्फाजों रायलायनो हायोबा दिनै सोरबा NLB आफादा सोरबा गोदान आफादजों जगाजग दंना गैया जों दिनै स्पष्ट बुंनो रोंनाय नङा। जुदि माबाफोर जुदि रायलायफ्लांदोंबा गोदान आफादजों बेफोरनि सायाव खोथाया बेसेबां सैथो, मा खोथाखौ लानानै बेबायदि हरखाबै एरेस्ट खालायदों उननि समाव जों रोखा मोनगोन होननानै आसा खालामो। नाथाय बेबायदि सरकारजों सावरायबाय थानाय
सिक्स फायारनि बे समाव एरेस्ट खालायनानै देखायनाया बे मालाबाबो बर' हारिनि थाखाय मालाबाबो बे गोजोन माने जों नुहुराखै। बर'नि माखासे थालांनाय माखासे खोथाफोरखौ सावरायनो थाखाय जुदि NLFB-आ रोखा समाजनि गेजेराव बा सरखारनि खाथियाव दिनै दङ। बेबायदि थासेयावबो दिनै मानो थाखाय एसे दायावनो दिनै एरेस्ट खालायनायखौ जों रोखा नुनायानो बर' हारिखौ गादबनाय आरो सोबख'नाय होननानै जों बुंनो हायो। बिथांखौ फैसा दाबिनायनि थाखाय एरेस्ट खालामदों होनना बुंदों, बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? दाथ' जों माखासे मिडिया बा निउसफोरनि गेजेरजों जों खोनानो मोन्दों। नाथाय जेब्ला सरखारजों सिक्स फायाराव फैयो अब्ला माखासे सरखारा आफादफोरनो माखासे नेमखान्थि, माखासे आयेन, माखासे बानायना हरो। नोंथांमोना सरखारजों सावरायबाय थानाय समाव नै बेबायदि माखासे डिसिप्लिन बा माखासे सरखारनि नेमखान्थिखौ मानिनांगोन। नाथाय जोङो माखासे गारबोनाय समफ्राव जेब्ला जों NLFB आफादाव दंमोन, जेब्ला जों सिक्स फायारावबो दंमोन, बेबायदि समाव माखासे जायफोर मोजां मोजां थिखादार आरो मोजां मोजां साख्रि मावनायफ्रा सोरबाया माखासे गाननाय जोमनाय जानाय लोंनायनि थाखाय जासिहरो। बेबायदि समाव मालाबा समाव दिनैफोर माबा मोनसे सारनि जासिनायखौ जों लायनो थांजागोन नामा, बेबायदि मालाबा समाव फन हरनो गोनां जायो। नाथाय माखासे सरखारनि नेमखान्थिखौ जुदि हरखादोंबा NLFB आफादनो दिनै सोरनावबा थाखा बिदों, माबा मोनसे जुदि डिमान्ड खालायदों होननानै जुदि प्रुफ दङबा आं बेखौनो बुंगोन, दिनै माखासे खोथाखौ जोङो बयबो मिथिखायो। जाय दिनै आफादखौ सालायो बे बयबो मिथियो। सोरबाया जानाय लोंनाय जासिहरोबा बेखौ लायनो थांगोन, मालाबा सोरनावबा खबर हरगोन, नोंथाङा माबा मोनसे जानाय लोंनायखौ जोंखौ हेफाजाब हरनो गोसो जादोंबा जों माला लायनांगोन। नाथाय दिनै बाथाया दे सोरखौबा फैसा डिमान्ड खालायदों, माबा मोनसे खालामदों होननाया बेसेबां रोखा, जों बेखौ गासैखौबो जुदि रोखा मोनथिबासो जोङो बुंनो हागोन। जुदि नंगौबा सरकारा माखासे नेम बानायनानै होदोंबा बे नेमनि माखासे सरकारनि माखासे आयेनखौ सिमा बारनायनि थाखाय हयथ' सरकारा माबा मोनसे बेखौ सोंनो थाखाय बा बिथांखौ पानिश होनो थाखाय बेबायदि माखासे सरकारा खामानि मावदों जानो हागौ। नाथाय सरकारजों बेसेबांबा गिदिर थांखि लादों बर'फोरनि बा XNLFB-फोरनि थालांनाय माखासे दफाखौ मावफुंनो थाखाय NLFB-आ सरकारजों सावरायबाय थादों। बेबायदि समाव जुदि सरकारा फिसा फिसौ दायाव जुदि हमनानै देखायोबा उननि समाव मा जालांगोन जों बेखौ नुहुरो दे माखासे बेले बेजेया फैनो हागौ। आरो लोगोसे दिनै जों बुंनांगोन हाजार हाजार NLFB सेंग्राफ्रा दिनै खेमाव दं। दिनै बेबायदिखौ माखासे बिथांमोननो जाहोनाय लोंहोनाय ड्रेस पार्टि मोनफ्रोमबो माखासे डिसिप्लिनाव दिनै बर'फोरनि गेजेराव दिनै माखासे जायफोर सालायगिरिफ्रा दिनै बेसेबां कन्ट्रलाव, जायफोर दिनै NLFB आफादा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।